नोंना फेना गुबायलाय फेना गुबाय फेना गलांबायलाय फेना गलांबाय खुलुमबाय गासैखौबो आंनि गोरिब लयटे चेनेलावहाय स' लोगोफोर सोरगोफुराव बेरायनो थांदोंमोन आं बांद्राय गोलाव ब्लगिं लायासै जोङो बेदरियाव जाहैदोंमोन ओमफ्राय सारायखौल' लांबाय जास्ट ओमफ्राय ओरै एरग्राखौ बावगारलांनायनि थाखाय गनजोंनो एरबाय आरो जों औवा गनजों दामानि लोगोफोर सोरगोफुरिनि भिउआ जोबोद समायना रमायनाथार नोंथांमोनाबो फैयोबा फैनो हागोन बेरायफैबानो जाबाय ओइ नोंना फेना गुबायलाय फेना गुबाय फेना गलांबायलाय फेना गलांबाय फेना गलांबाय नोंना थ' लोगोफोर आङो भइस डाबिंखौ एक्सट्रा सोनाय जादों जोबोद समायनाथार जायगा भिउफोराहाय ओमफ्राय सान्दुं गोसाखाय दैमा स्राय स्राय बोहैनायाव दुगैनो जोबोद मोजां नोंथांमोनाबो जुदि बेरायफैनो गोसोब्ला बेरायफैनो हागोन दा बावैनो फैबानो जाबाय बोथोरा सान्दुं गोसाखाय जोबोद मोजां जागोन